머리 방이도 뭐 ayo dan dan gitu लोगोफोरनाय लाय दंकला थाराबो गैया हनै बिराद गाज्रि लोगोफोर मिथिना बिसोरो सेरनोबो रोङा दाब्लिखौ बिराद खस्थ' होयो बे दाब्लिया बेयाव दिमाग दङ ओमफ्राय नोंखौ सोंदों आरो लोगोफोर माने दस्रा कास्टनि नामा नोंनि फिसाजा होननानैलाय लुक्सआ मिलाया नालाय होनना सोंदों ओमफ्राय नों खोन्थादो दा हासबेन्डआ अबेनिमोन नोंना ओंख्रिया आंना खामबाय हनै माय गड फोरनिया दाब्लिया बांगाल हिनजाव जादों दिनै गावानो जानो थिनबाय नालाय अ नों बुंबाय थायोना सारिगोदे एसामिस बानायनो होननानै बेथ' एसामिस नङा दा ओंखायनोथ' एसामिसथ' बानायाखै ओंखायनोथ' नोंखौ दा बे केरेक्टारावनो एसामिस ड्रेस गानहोबाय आरो आं जोबोद खुसि मोनदों आरो बियो बिदि गाननो मोनाखै बिराद मोजां मोनदों बियो नायदो दाब्लिनि फिगारखौ माबायदि खायो सिलिन्डार थांखिसोनो मालाय सिलिन्डार थांखि जाखो आसुल भिडिअ लाखानो दे ready र' जेबो जेबो र' आं माबा सोंहरदोंना हाय लोगोफोर आङो नोंथांमोनखौ आंनि फेसबुकआव बरायनो नागिरबाय आं भिडिअस खालामदों ओमफ्राय आंनि बे भिडिअ खालामनायखौ नायलांबाय थादो नै भिडिअ लागासिनो बिथिंजाय नैया kamera दे दे ready the action हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि फेसबुकआव बरायना लाग्रोबाय नोंथांमोन ready action ला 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 나는 그 요스민이 그래 요스민이 겁나지 않아 왜 민호가 알아서 왜 파이팅 बेयावनो फलायगोनां थाङां फुङाव जागलम खालेन बुगैया गावहा बाबियाव बाल जाबाय थादों मोसाबाय थादों आंखौ बानाव सिङाव फलायनो होयो आंहा बेयाव मा mai khunlano khanda 사과세 콜 어머 머리 방이 너무 어머 이쪽에 머리 방이 어머 아 밤마다 아하 뭐 구추아 마곡 사야사 주미 허 하히야사 풀 치강풀 네 ready 네 action 밤불아 멍우 투아 마곡 사야사 마곡 사야사 주미 하소 가보래 하소 가봐 괜찮은데 홈만 플라 보리 비칼로인 네 ready action 엄마 머리 비칼로 밤불아 멍우 투아 마곡 사야사 두미 밤불아 암그티 강풀 아치가 사배 않고 라베 타이가 내 한번 당 이거 젊었잖아 하나지 사리가 나네 뭐 사나야 뭐 소스농아 디티칸 스방기디 나는 치가 나랑어 그지 강 미치고 뭐 ready action ayo po masa itu dah tinggal mami kelas satu kan sudah somai 아유 가게 봐다 스피 타르등 아유 ready action deh ayah boang ang kamsong nu bedengar dah hasil apa lepas dah kaseng lagi 아유 आंहाबो ओंखाम संनो दोङो जोंहा बांबुला स्कुल थांदो थाब सफैनाय नङा action kau sejagra ang sugra mabai ni manci deh mangkri naina he mama krim deh tap tap naik dulu tap ready action hoi nang lang ne bare nang la jini ni pre ne sana pik kala bang ang kayak bagus tuh tersi suna ne pik kala ne sana 아유 마바지 바타봉아 나나도 लोगोफोरना लाय जायगाखौ जा समायना बेयाव शुट लाना फैदों जोङो नैया ओरैबायदि समायना oh my god नायदो लोगोफोर जा समायना beautiful खा amazing place लोगोफोर नायदो अखाबो हाथारसिगोन हनै
Oh la la, oh la la, oh la la, oh la la, tu है मेरी fantasy, हाँ. चुनाना चुनाना, चुनाना चुनाना, तू अब जबा बन गई, हाँ. Guysman, अखा हाबाय आरो दा kan na mo ni karanaw. नै आं बिबार लादों ओमफ्राय नै जा बामबुला दैया दोङो आरो माने ओमफ्राय नै जा दाब्लेया दिनै मेख्ला सादोर गानदों आरो गाइसमोन फैगासिनो दङ र' खिथानि गाइसमोन अखाबो हाबाय आरो माने ओमफ्राय नै दाब्लेया नै अखा फायसोदों गाइसमोन आं खारनोसै ओइ खारलांबायसो नायलायो लोगोफोरनिया बाम्बुलाना जोब्बाय आरो केरेक्टारा दा आरो मोनसे आंनि गोदान केरेक्टार दंबावो नेक्स्ट आंनि केरेक्टार लोगोफोर एसे ब्रेक लादों बिस्कुट जानोसै जोंनि ओंखाम उखैनायनि ब्रेक लादों आरो शुटिंआ जोबखाबाय दा न' जोबाखै माबा जोबोरैनो मावा ना आंनिया दंखायो बेलेग जोंना भिडिअ सम खालामदों मासिजों हालु लोगोफोर नायलाय दंखल थारायानो गैया दा बोरैसो मा दै ओंखारगोन बिदिलाय ओइथिं थानानै ओरै हमबासो जागोन नैथिं ओरै हमनानै नैखौ ओरै बोबासो फायगोन नि दैया है आखाइ थाइनै दं होमबासो फायगोन इयो आखाइ थाइनै दं फाया बेमोनबो फायोलै देलाय नों खामलाय हागोनबा आं हाया नों माथो नों गोजौ ओइथिं नैथिं ओरैबो बोगोनिखौलाय अ बायदिबो फायगोन ना बे है फायनो नैथिंनिफ्राय हमना फाया जा गोराखा सोर फायना गालांखाबाय बिसोरबा मोजांसो नङामोन गैलालै ओइ भिडिअ लागायबाय थादो इयो बाय माबाया जना थाबाय थाबाय आरो बुरिया दंखलानो गैया थेवथ' ना नों दै जगार खालामनांगोन खोनाबाय गाइस मोननै सेस दैखौ लाबाखै उथिदो फाय लोगोफोर नायलाय दंखला थाराबो गैया हनै बिराद गाज्रि लोगोफोर मिथिना बिसोरो सेरनोबो रोङा दाब्लिखौ बिराद खस्थ' होयो बे दाब्लिया बेयाव दिमाग दङ नै लोगोफोर सोर हागोन देलाय बिदि दंखल एसेबां खस्थ' ने जों सानैदा हादिया इनिया बोलो दोङो हाय लोगोफोर अमा जायो नायो थिगसे मालाव नोंलाय जाया अमा मा दंखल थारा गैलायलाय सोर सेफायनाय जाबायलै दा नै अख्रा बियो बुरजा खालामनासो गारगोन बियो थोदो जाबायलै नायलायो बाबो गाखाया आं भिडिअ'नो खालामदों नोङो मान सनमान जागाय हिनजावफोरनि दख'ना गानना थानाया नोङो गोनां नोंहालाय मा खोब मोजां मोनदों बिराद मोजां मोनदों नै उदिया नै रावखौ नोंनि थारिखौ दानो खोजा होनो हागोन आं मावजि बुरि ayo dandan gitu guys man bulannya जोब्बाय मा सायो बेखौ मारै बिजि लालाय बेलेगा बेखैबो नों मासे गागोन आरिसा मा हाया आसा गाबोन मासे गानै ने देलाय रेडी एक्शन So finally लोगोफोर शुटिं कमप्लिट जाबाय नै दाब्लिया दिनै ओरैबायदि हालोद खालामबाय मावजि बुरैखौ भगबान नोंलाय आंखौलाय मानो बिदि खालामनांगौ एसे दुखु होयो मालाया रिल्स बानायबाय थाबाथाय मालायनि सारिफोरखौ खुना होदों आरो ना लोगोफोर दा थांसै संहैनोसै ओंखामखौ संबाय दाब्लिया दा आंनि फालानो मैगं संनाया लोगोफोरनिया शुटिं जोंनो दासो संदो जोंहा ओंख्रिखौनो
आलुजों सयाबिनजों संसै लोगोफोर दिनैथ' मंगलबार नालाय चिकेन एग जेबो जाया नै लोगोफोर दाब्लिनि फिसाजोआ थेमानाय जादों मालाय हैनि बिनानावजों दाब्लिनि बिनानाव जेरिना नायलाय खनसे देखाय हय जा किउटिखा लोगोफोर मालाय दाब्लिनि फिसाजोआ ने किउटि पाइसखा गन्थङाबो जा फिसा ओमफ्राय नोंखौ सोंदों आरो लोगोफोर माने दस्रा कास्टनि नामा नोंनि फिसाजोआ होननानैलाय लुक्सआ मिलाया नालाय होनना सोंदों ओमफ्राय नों खोन्थादो दा हासबेन्डआ अबेनिमोन नोंना हारसामोन नामा लोगोफोर दाब्लिनि हासबेन्डआ माने हारसामोन आरो ने दा गारना खारबायनो मालाय दाब्लिया माने गारना फैबाय आरो न' बेखौ लोगोफोर बुंनाया औ माने दाब्लिया गारना फैबाय गुवाहाटियाव हाबा जादोंमोन आरो ने दा गामियाव थाफैफिनबाय आरो लोगोफोर दाब्लिया हारसा हौवाजों हाबा जानाया सारिबो दंखायो नामा नानिया बिफानि महर लादों लोगोफोर आंनिया भाजाया ओंख्रिया आंना खामबाय हनै माय गड लोगोफोर भिडिअ बानायबायना हनै माय गड खामबाय हे गड भिडिअ बानायहैनानै नैया बिसोरजों रायज्लायहैना आंहा भाजायानो खामबाय आलुआनो दाब्लिजों रायजानोसै आंहा लोगोफोर आंनि आलुजों सयाबिनजों ओंख्रिया जाबाय दा ओंखाम जानोसै आरो जों लोगोफोर दा हनै दाब्लिया बाथोन देदों पियाजजों माने सामब्राम गोजा बानलु गोरानजों बाथोन देगासिनो सयाबिनजों आलुजों ओंख्रि बेनि उनाव नै बानलु बाथोन बारा खादां मोजां मोनो सयाबिन दंबावो सयाबिन गोथां लोगोफोर दोननो थाखाय दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनसिगोन स' नैबे ब्लगखौथ' नोंथांमोना उनावसो नुगोन जोंनि एपिसडखौ नोंथांमोना अननाय होबानो जाबाय जायफोर आंनि चेनेलाव गोदान अननानै लाइक शेयार कमेन्ट खालाम स' बाय बाय